खुलुमबाय नागिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान ब्लगाव बराय हरलायबाय बेलासि सम जालायबाय ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरोना सनाफोरथ' नायलांदोलाय दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोर नै आंना मैगं बारिया खाजोबनानै दंथ'यो दहायसो बावाखै आं खानायानो भिडिअ लाबाय थालाय लायासै आरोना मैगं खानायखौलाय बेसेथो भिडिअ देखायबाय थानो होननानै फाथोखौ खागोन आं गाबोन जागोन मैथाखौ खाबाय ओमफ्रायो सबाय बिमा एसे खाबाय भिन्दि एसे खाबाय ओइ आइ बिखुनजो देहा गाज्रि दङना आं दाख्लै थांनाया बेनो हैनो खादों आङो दिनै थांनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय खिन्थु मोनसे खामानि आंना बे ओंखाम संग्रानि बेसेननि दैया बाहेरायावसो गबाय थायो आरोना मा जादोंथाय मिन्थिया फाहामनो मानसि लिंहरदों दाबो फैथ'वाखै ओंखायनो थाङासै आरोना आङो थांनो रेडि जाखाबायमोन मैगं थाइगं सोनानै लाखाजोबखाबायमोन ओमफ्राय दाबो सफैयाखै बिसोर मानसिफ्रा दा फैबा थाब फैयोबा थांगोन आरोना ना मोनायोबाथ' बहा थांनाय जाबावनो जानाय नंला गाबोनफोर थांनाय जासिगोन आरोना थिख्लिया नै नायलां सनाफोर अननानै भिडिअखौ दिनैबो जोबजासिम आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान आं वेलकाम खालायो भिडिअसफोरखौ नायनानै डाटा आरोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि फिसाजो गेदेरा नै टिउसन गखानानै बाहेरायाव जिरायनानै दंगासिनो दङ फुजा होनानै लाखांबाय आं दुगैस्रां लोबस्रां बेलासिनि साबस्क्राइबारफोरा सोंदोंमोन ना नैबेहायबो मन्दिर नामा होननानै आंखौ ओमफ्राय औ मन्दिर बेहायबो मा मनसा होखांबाय आङो बेलासिनि साखि बाखि सोरां बारांनो होनानै लाखांबाय डिस्टार्बथारना नै टाइमाबो दा 6थायानो जाबाय 6थाबाबो दाना मोनालाना थाबनो दहाय बाजाराव थांनायाव बाजाराव थांनायाव थाइजौ लाबोफादोंमोन आङो फिसाजो जानोनो हानानै होनोसै आं आरामनो नै गोमोन गोदै नंगौना नङाथाय लेबखांबाय आङो नै थाइबा लेबनानै होबाय जाथोंसै फिसाजोआ आंहा साहा सोलोंसै बुरि मानसिया बारा बिदिखौ जानो बायो संख्रि होदो होनानै जादों बारा संख्रि नाङा हनै गारला जोब्बाय सासेया दुस्थ'आ साहा फुदुंनो गाइखेर फुदुंग्रोबाय आङो नै ओमफ्राय दहाय फुंनि सुजि एसे दंमोन नै गोदि गोला खामख्रेंलायनाय बेखौनो जानोसै स्टिं स्टार्टार नै गावासो नै जोलै मोजांफ्रा हायावसो उन्दुनानै थायो कुलारनि बार लालायलायनानै ओरै साहा लोंनो होननाया नैबे जोंना बेसिननि दैयावनो बाहेरायावसो गबाय थाग्रा जादों बेखौ फाहामनो लिंहरदों मानसि नैखौ फाहामनो लिंहरदों मानसि बालथिंसे होनानै दोनबाय आं नै दाबो फैयाखै फैसिगोन नालाय ओंखायनो लोंथ'वासै आं साहाखौ नै थावासो खोबनानै दोनलायलायबाय फिसाजों उन्दै आल्था फुनदोंमोन दहाय नालाय फाखायाव सेस गोजा फोनांजोब्बाय आथिङाव फुननानै होदोंमोन नालाय आङो गावनो आं फुनबा दे होननानै फुनफायो ओमफ्राय फुनहोबाय आं हनै दाना सिखाद आइदि होनो नों आइदि होनखादों नामा सिखादो माबायानो नै खोमसि जाबाय दाबो सफैया थ' नेक्स्ट मर्निं सनाफोर मैया भिडिअखौ फोजोबनो हायासै आङो फिसाजोखौ स्कुलाव हगारहरनोसै नै दा टाइमा 6:40 जाबाय टट'आबो फैबाय नालाय फुङावसो सोरांनानै बिराद अखा हाखांबाय थांदो बाय बाय खामानि जोबाखै आंना सिला सिबखाङाखै दाबो सिला सिबगासिनो आङो ओइ सासेया ओंखारबोलायबाय बाय बाय थांबाय सना जिउ आब'आ सनाफोर दासो खावब्ला आंहा नै फिसाजोखौ स्कुलाव थिनहरखांनानै सिला सिबबाय दुगैबाय फुजा होबाय माबाय खामानियानो माने जोबनोनो रोङा आरोना सोरांबाथाय रेस्ट गैयै खामानि दासो स्रां ओंखाम ओंख्रि संनो बाखि दंबावोलाय आरोना ओंखाम संबाथाय जोब्बाय दसे रेस्ट मोनसैलाय आरोना एकदमबारे हां थोनो मोनलायलायो बेखौ लानानै खामानि मावनाय नालाय दसे बेनोबो रेस्ट होदो आरो मावदोलाय खामानिया थाबखौनो जोबख'नो रोङा टाइमा दा बिदिनो खयथा जाखोथाय र' टाइमाबो 9:40 जाबाय आरोना जोबखांजोब्बाय दुगैस्रां लोबस्रां फुजा थुजा होनानै लाखांबाय मर्निंनि खामानिया जोबस्रांलायबायलाय ओमफ्राय एबार ओंखाम ओंख्रि संनो लाहार फाहार खालामसैलाय आरोना सनाफोर हां थोनो मोनलायलायो दा साहा गाइखेर साहा गोथाव फुदुंनानै लोंनांसिगोन र' एसे मेंगानायनि बहल ओंख्रि जानोसै बहलखौनो हानानै लागोनसै आङो जेबो जाथ'ला आं उखैनाय मोनासै बारा बहलखौनो हाना लागोनसै आङो नै बहल ओंख्रि जानोसै आरो मा संबावनाय जायो नायसै कुलाराव बार जानानै आराम मैगं हानोसै ना माना मा इदि रायलायबाय थायो ओरै ओंख्रिखौबो हाखांनानै संबायानो सनाफोर ओरै ओंखामबो जानबाय ओंखामाबो नै जाबायानो
ओंख्रियाबो मोनसै बेखौ मोनखांबाथाय दावदै लायनो थांसै आं दावदै लाबोखानायबो गैया न'आव ओइ न' खाथिनि दखानाव दावदै लायनो थांसै आं दिनै बेदर जाला मैयासो जादोंना बेदर बहल बाथोन दावदै बिमा फिसाल'खा नालाय एकदम बाथोन बायदि खालायनोसै आं बेखौ एवथाबथारबाय आङो नै एसेयानो थोखायो फिसाजोआबो बारा जाबाङा बहल ओंख्रिफोरखौ सासेखौ बानानै लाबाय होलांसै दखानाव बिमा फिसा सान्दुं गोसाथार ओंखारबाय दावदै लायनो सान्दुं गोसाथारहाय गरमथार दैया नै ओरैबायदि ना मोनो बाव सानानै जाबा खिन्थु बेदलावानो अयथासार ज' आथिं मोनसे आगान मोनसे होबानो माबायानो बेदलावानो फालो फालो फैजोबो ओरैबायदि ना मोनो खिन्थु जा मोजां मोजां ना मोनखायो मा माबा मोनसे रायलायबाथाय उत्तर होफिनथारो आरोना गावनिबा रायलायनायखौ जादों सानथारो बेस्रा गारि गुफुर हरनाया बेहायनो खाथियावनो दावदै दैब्रि फैफिनबाय जों दावदै दानानै गरमथार बाहेरायाव थाजाया जा गरम रिमटखौनो नै टिभिनि रिमटआ खोलैनो बायहोजोब्बाय फिसाजो उन्दैया जानोसै नाम जानोसै हासुजोब्बाय उन्दुनोबो ओंखारथारबाय गथ'आ थाबगासिनो फिसाजो सफैबासो गुदुं एवनानै जासै दावदैखौ नङाबा गुसुबा थावा ना मटर लाबोनाय जादों नै थाइजौ गोथां दाख्लैनो लाबोनाय दंमोन खाजि जानां र' एसे नै आं जाबाय थाग्रा बायदि हानानै लालायबाय आङो नै गोथाव जानोसैलाय जाजोबनो हायासै आं अयथासार गोखै मोनहांलायबाय थावबो गोखैथार आरोना फट' भारा हरनांगौ फिसाजोनि स्कुलनि फिसाजोखौ नेगासिनो दं आङो 1500 मासाव मास मोनसे जाथ'वाखै 10 तारिखआवसो जागोन जोंना ओमफ्राय फैसा इमारजेन्सि जादोंनो नांगौनो ओंखायनो मैया बिदायखाय हरखानोसै आङो 1500 मासाव 1500 लायो आरोना थांनाय फैनाय दा फैबाथाय हरनोसै केक बानायनोसैलाय सनाफोरनि आंहा थाइजौ जाखांनानै नै गोसोखांब्रबनानै आंहा केक बानायबावनोसैलाय नै फिसाजोआबो दाबो सफैयाखै दावदैनि थाखाय पियास हानानै लाखाबाय ओमफ्राय केक बानायनो गोसोखांनानै दावदै नुनायखाय दैब्रि लाबोदोंमोन नालाय आङो दैसे केकआव होबाय आङो नै लागायनानै लाखाबाय आं आरामनो होनानै होबाय नै आङो केकखौ सना उन्दुनो ओंखारलायबाय सासेया नै आंना माने गोसोखांबानो जानो लुबैबानो संब्रबखायो आरोना बानाय मोजोनाय जेबो गैखाया जै जानो लुबैबाथाय जै बानायनो गोसोबाथाय रावबो हमथानो हाखाया आरोना बानायबायबो आङो गोसोखांनायखाय सनाखौ फुथुगोनानै लानोसै आं दाबो सफैया फिसाजोआबो टाइमानो जालायलायबाय सफैबाय आंना फिसाजोआ फैदो मा मोनखो दावदै एवनो पियास एवगासिनो दं आङो दावदैनि थाखाय पियास एवगासिनो दं दावदैखौ बे आराम गलायनानै लाखाबाय केकआबो जागासिनो नोंखौ नायनो बोरो स्कुलनि क्लास 3आवनो खेबनायमोन फिअना गैया सनिया कुइननि फिसाजोबो दंहाय दा सोला नामा बेखौ फिअनाखौ स्कुलावनो थांनायखौनो नुथारला माथो नै सनिया कुइननि फिसाजोबो दं फिअना नार्सारि सेक्सन C नै बेलाय नै सिनायदोंना रिबन गुफुर खानाया नै बेलाय नै बेलाय रिबन गुफुर खानाया सनिया कुइननि फिसाजो बे डन बस्क स्कुलावनो फरायोमोन ओमफ्राय दा थांला सोला नामाथाय गैया मानसिफोर नुथाराखै थांनायखौनो दावदैयाव
सासनसै ओरै साथामनि मोनथाम फिसाजो उन्दैनोबो होयो मानसिफ्रा होनो आरोना खुगा बायस्लिंनायाव उन्दैयाव होनो नाङा होननानै ओमफ्राय खिन्थु आं सिगां उन्दैनिफ्रायनो ओंखाम दौखांनायनि उननिफ्रायनो रुयै रुयै बयल खालामनानै होदों आरोना ओमफ्राय माथो थाब रायलायनोसो रोंदों थाबानो जादों आरोना जोंना मामिना रायलायनाया बांसिनानो फुथिबायानो आबै बाबा मामि आब' दैजि होननानै गाबज्रियो बिब'खौ अबा अबा फ्रायानो जाबाय रायलायनाया मानसिफ्रा दाब्ले जाहोबा रायलायबावनो रोङा मानो रोङा होननानै बुङोना खिन्थु आं फोथाया आरोना बेबायदिखौ मानसिफ्रा जाहोआ किसुमाना खिन्थु आं जाहोदों ओंखामबो उखैथारबाय केकआबो जाबाय थाथोंसै नै ओंखाम खुरनानै लाबाय ओरै ओंखामबो जाखाबाय केकआबो जाबाय सनाफोर नै साथा आथिंजों थुनाय नायनांगौ जागोन ना जायाखै जाबाय नै सिथाबबोआसै नालाय जाबाय नै खांसै र' खांना लागोन नि दा सनाफोर केकखौ आं बरननानै लाबाय थोरसियाव हाना नायनि र' सासेया गाबगासिनो नै जा मोजां गुरै जादों नै जा मोजां गुरै जाबाय हानानै दोनजोबसै आं र' फिसा फिसा न'आव बानायनाया माने गोदैफोरखौ खम होनानै गथ'फोरनो जाहोनो मोजां जायो आरोना मैदाजों बानायदों आङो बरिया जाखायो न'आव बानायनाय केकआ जा गुरै आराम जादों नै गुरै आराम जाथारो